जोङो देग्लायल' नङा, जोङो देग्लायहाय गुथि रंजालि बैसागो फोरबो खुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बे रंजालि बैसागो फोरबो खुंनायाव जोङो माखासे जेंना जेंसिनि गेजेरजोंबो जोङो दिनै बे रंजालि बैसागो फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बेवहाय जोंहा माबाफोर गोरोन्थिबो थालांनो हागौ, बेनि थाखाय जोङो गासै रंजालि बैसागो आफादनि आफादगिरि जानानै आङो निमाहा बिनाय थाबाय। मा मा हाबाफारि लानानै नोंथांमोना? जोङोथ' बे हाबाफारिखौ जोङो फुंनिफ्राय जागायजेननानै जोङो गाहाय दरखं बेखेवबाय, लोगोसे दंफां गायनाय हाबाफारि, लोगोसे मुंख्लं बावनाय हाबाफारि, फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, बे हाबाफारि जौस्रां बेखेवनाय हाबाफारि गासैबो जोंनिया जाजोबना थांबाय। दा नैबे समावहाय जोङो मोनसे हाबाफारि दंबावो, जोङो गेदेरफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरखौ जोङो बोर सारस्रिनाय, बेनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ लादों। आरो बेनि गेजेरजों जोङो मिथिहोनो सानदों दुलाराय बर' माहारिखौ जोङो मोनसे गाजा गोमजा बेबायदि गेरेमसा हारियै गेरेमसा बैसागु रंजालि फोरबो फोसावनानै जोङो बर' माहारिखौ मोनसे खौसेथिनि बान्दो एबा खौसेथियै जों गसंथानायनि मोनसे बे नेरसोनथिखौ जोङो रायजो राजानो फोरमायलांनो थाखाय जोङो सानदों। जोङो जोंनि मैखोम गान खनगिरि बिथां मोनसोम बर' बिथांखौ जों हांख्रायना लाबोदोङो, आरो लोगोसे बिथांजों प्रानजित बर' बिथाङाबो थागोन। आरो जोंनि माखासे जोंनि बैयाव जोंनि ओनसोलनि जाखांफुनाय माखासे देंखोगिरि मेथाइ खनगिरि दङ, बिथांमोनखौबो जोङो हांख्रायनाय जादों। आरो मिजिंथियो बिथांमोना जोंनि हाबाफारियाव थाबैनो बिथांमोना नुजाथिफैगोन आरो समायना रमायना खालामसिनफैगोन। बे रंजालि बैसागोनि गेजेरजोंनो जों बेखौनो फोरमायनो सानो, जों गोबां सम जोंनि बे ओनसोलाव मोनसे मोसानाय एबा कालसार स्टेज गैयामोन। बेनिखायनो जोङो गासैबो बे हालामनि रायजो राजाया जिखिनि सानदोंमोन, बिथां दिनैनि देग्लायनि सरकार BTR सरकारखौ नारसिनबाय थानायनि गेजेरजों जोङो मोनसे गिदिर बे मोसानाय मोनसे अपेन स्टेज मोनदों। आरो बेखौ जोंनि ओनसोलनिनो फरायसा बिथांमोनाबो बेवहाय थोजासे खस्थ' खालामदों। आरो बेखौ मोननानै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जथेस्थ' गोजोननाय मोनदों। आरो BTRनि चिफखौ जोबोद बाख्नायनाय बावदों, हामलायनाय बावदों। आरो जोंबो रायजो राजानि जानानै बिथांखौ थोजासे माने हामलायनाय बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। थांबा जोङो हारिमु मोनाबिलि बेखेवनो जोङो गाहाय चिफखौ जों दोन्दोंमोन, सारखौ दोन्दोंमोन, नाथाय बिथाङा माखासे एंगार हायै जानो थाखाय बिथाङा फैनो हायाखिसै। आरो बेनि जायगायाव जोङो जोंनि 43 नं दरंगाजुलि समस्ति सरि तामुलपुर बियाबनि MLA मानावगेदेद जलेन दैमारि बिथांखौ जोङो दा मोनाबिलि हारिमु आयदायाव लिंहरदों। आरो बे मिजिंथिदों बिथाङा जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैगोन।